बिथांमोना बुंदों जों सिमा बारायनायनि खोथा बुंबाय थादों। मोनसे समाव जों गामियाव मोनसे फैदोंमोन। बे पुस्टआव फैनाया जाहैबाय डब्लिउपिटि बिपिएफ दोलोनिफ्राय जोंना मेडाम प्रमिला रानी ब्रह्मनिफ्राय जोंनाव डब्लिउपिटिआव जोंनाव मडेल भिलेज फैदों। सनितपुर डिस्ट्रिक्टआव मोननैल' फैदोंमोन। बे मोननैया जाहैबाय आलुपारा आरो राङापारा उरुहिलागा। बे डेभेलपमेन्टआ जोंनाव बिपिएफनिफ्रायनो फैदों। जोंबा बिपिएफखौ जों फोथायगोन, अराय सम फोथायगोन जों। बिपिएफआ मोजां हाबा मावगोन होनना जों सानदों। इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव जोंनाव कन्ट्रभार्सि जाबाय थादों। जों गामियाव इउपिपिएलआ देग्लायसो, बिपिएफआ गोदोनो हाबफैखांबाय। हाबफैबाय माने जों बेयाव सासे पन्चायत प्रेसिडेन्ट जों स्टेन्ड खालामखांबाय। हाग्रामाया सिगांनो हाबफैबाय। दिनै बिथांमोना बुंदों जों सिमा बारायनायनि खोथा बुंबाय थादों। मोनसे समाव जों गामियाव मोनसे फैदोंमोन। बे पुस्टआव फैनाया जाहैबाय जोंना डब्लिउपिटि बिपिएफ दोलोनिफ्राय जोंना मेडाम प्रमिला रानी ब्रह्मनिफ्राय जोंनाव डब्लिउपिटिआव जोंनाव मडेल भिलेज फैदों। सनितपुर डिस्ट्रिक्टआव मोननैल' फैदोंमोन। बे मोननैया जाहैबाय आलुपारा आरो राङापारा उरुहिलागा। बे डेभेलपमेन्टआ जोंनाव बिपिएफनिफ्रायनो फैदों। जोंबा बिपिएफखौ जों फोथायगोन, अराय सम फोथायगोन जों। बिपिएफआ मोजां हाबा मावगोन होनना जों सानदों। दिनैबो जों इउपिपिएलआव जों नायबाय, गासिबो गावनो गोरोबथाबो गैलायाबो जानो हागौ बिसोरो। जिखिन्थु जों खौसे दङ दाबो। जोङो जाम्बा जाम्बिखौ लानानै जों राजनिति गेलेबोगोन। जोंबो जाम्बा, आंबो जाम्बा, गोबाङाबो जाम्बा जाम्बि जानो हागौ। खिन्थु दिनै आं बुंनाया बेनो जे बिपिएफआ इउपिपिएलनि सिगां दंफैखायो बे हालामाव, जोंनि गहपुराव आलुपारायाव। आं बुंबाय पन्सायत हिसाबै गेलेदोंमोन मोनसे समाव। दिनै माने माबा MCLA नि इलेक्सन जानो फैगासिनो दं दा जोंनि, नङा होमबा? दा जोंनाव पन्सायत गैला। जों पन्सायतआव बन्सित जाबाय। मानो बन्सित जाखो? दिनै जोङो मोनसे बुस्थुखौ जों गोमानांबाय। आं बुंनो नागिरदों रोखायै, मोनखाग्रा अरुनदय मोनखाग्राफ्रा मानो मोनदिया? दिनै नै दान जाबाय, 3 दाननियाव फैगासिनो दं। मोनैफ्रा मोनगौमोन, नाथाय बिथांमोना लिस्टखौ लांदों। अबाव गोमाहैखो? दा MLA जाखोना बले प्रमद बर'आ जाखो जोंनिखौ अरुनदयखौ जमा जादों खोमा सावजानोबो हागौ, बिरिबो सोबनो हागौ सोरबाया। आं बेखौ बुंबाय। सोरबा साना पेपारजोंबो हरनो हागौ बिसोरो। ओंखायनो आङो बुंबाय जोङो खहा जादों। ओंखायनो जों बिपिएफखौ जों गोख्रोङै मदद होनांगौ, देरहा होनांगौ। हाग्रामा महिलार सारा जोंखौ गोख्रोङै खिजानि जोंखौ मोनसे लामा, गोदान लामा देखायगोन खोमा। फ्रेस मुसाहारि अरुपे फैलाव मुसाहारि बे जोंखौ नायगोन खोमा, जोंहा मोनसे मिजिं थिदों। आरो आसाबो खालामदों आं। बिथाङा मोजां मानसि आंनि नोजोराव। रायलायनाय हनाय बिनि खौरांखौ जों बुजिजोब्बाय। माने बिथांखौ जों खनसे मोजाङै लामा नायबायबो। आरो जोंहा सिगाङाव मावखांनाय जितु एक्टिभिटिस, बिथाङा दाबो रानिं MCLA, दा बिथाङानो दाबो 37 नं धोनस्रि बियाबनि सासे बिजाथि जागोन। आं बेखिनिखौनो बुंनानै